Good morning लोगोफोर जों लोगोनि न'आवनो दोङो दाबो मैया बेयावनो ओंखाम संनानै एसे पार्टि खालामबाय हराव दासो सिखारदों गासै दिल्ली आइदि नुहरो आरो बेखौ नुहरदोंना बेनो माबाया कुतुब मिनारा दिल्लीनि बेनिफ्राय नुहुरो आरो माहाय मोजाङै नायबा नुहुरगोन आरो कुतुब मिनार बेनो दिल्लीनि जों केदारकान्ता ट्रेकआव थांफानाय जेसेबां लोगो दङमोन आरो गवायाव थांफानाय लोगोफ्रा माया फैदोंमोन आरो बेयाव आरो सानैसो जोंनि मिउचुवेल फ्रेन्ड रासियानि बिसोरबो दंफैयोमोन मैया सामब्राम गुफुर बानलु बेफोरखौ माबा खालामदों सब रेडि खालामना लाबाय दा मैगं पराठा खालामनांगोन क्या बन रहा है आज अमोर पराठा किस चीज का आलू का पनीर का आलू और पनीर का साथ में कम पड़ेगा तो प्याज पराठा बना देंगे बे लोगोफोरनि न'आव बानलु बिफां पुदिना थुलुंसि आरो बे आसारबो बानायदों बे आसारबो बानायदों लोगोफोरा जोंनि बायदिनो थाइजौनि आसार न'फोरा खाथिनि न'फोरा बिथिंनो बानलु बिफाङा जि मोजां नांदोंना लोगोफोर जि मोजाङैनो अखाबो हाबाय थायोना ओंखायनो बिराद मोजां बिसोरनिथिं एसे बारा अखा हाबाय थायो ओंखायनो जि मोजां देरलांदों इनि बानलु बिफाङा ओरैनो लोगोनि न'आव फैनानै पुरा भिडिअ एडिटिं खालामगासिनो साथारे लिरबाय थादों बियो आरो इनि जि मोजां बानायदोंना ओरैनो लोगो सासेया इदि बथलखौ इदि मोजाङै पेन्ट खालामनानै इदि मोजां बिफोर माने साजायनाय रुपा बानायदों आरो इदि बेनो माबा बियारनि स्केनमोन खोमा बिसोर लोंनाय नै पराठाया जाबाय बे टमाटरनि चटनी टमाटर जिन्जार गार्लिक लिप पेस्ट बानायनानै फ्राय खालामदों आरो बेखौ आरो बे पराठाया आरो जोंनि सेफटा बेनो बे बानायदों दा जानोसै आरो जोङो क्या बात कर रहा है एक राउंड और सोना बनता है मस्त अमोर हाँ मस्त बनाय लोगोफोर जोङो नानि बाजाराव एसे थांनो ओंखारदों दा हराव जानो थाखाय आरो दा नै गारि दिहुनबाय बेजों थाङा आरो मोनसे गुबुन गारियावसो थांगोन आरो दा बयबो रेडि जागासिनो ये पूजा भी ड्रेस पहन के मास्क वास्क लगा के ग्लोव्स पहन के पूरा रेडी बहुत ज़रूरी है हाँ दा ओंखायनो जोङो दा थांनोसै गारियाव नानि बाजाराव एसे ना बायहैनोसै मा मोनो नायनोसै दा नोंथांमोना जोंनि ब्लगखौ बिदि नायलांबाय थादो आरो एसे नार्सारियावबो हाबगोन आरो बे लोगोआ फुजाया हाबगोन ना माबा बायो दा आंबो मानि प्लेन्स मोनबाथाय फांसे बायना लाबोनोसै आरो ओरैनो बिसोरो गारिफोरखौनो दाबो दिहुननो हायाखै बेखौ येल' गारिफोरखौ दिहुनबाय थादों बे मोनसे दिहुनबाय आरो बैथिं थानाय मोनसे दिहुनबाय दा बेखौ माने सिङाव दंमोन ना बे गारिया ओंखायनो माने एसे दिहुननो गोब्राब जादों आरो दा बिदिनो आधा घन्टासो नांबाय दिहुनबाय थानायावनो बिसोरो दा बिनि उनावसो थांनो मोनगोन आरो जों बेहायनो नेबाय थाबाय हाँ तो अभी ऑन कर ले जोर लगा के जोर लगाओ जोर ऊपर प्रेशर के साथ क्या हुआ नहीं हो रहा है दाजों थांगासिनो दासो एकदम गारि दिहुननायावनो हालत खराब जालांबाय दिनै एफा टाइम नांदों गारि दिहुननायावनो वीडियो बना लिया बता वो उससे व्लॉग बना लिया इससे गाड़ी नहीं उठ पा रहा अब ट्रिगू की इज्जत पे हाथ आएगी हो गया लास्ट में दा थांगासिनो दोङो जोङो कहाँ जा रहे हैं हम लोग चेयर पार्क एंड चेयर पार्क सामान फ्रूट टेबल बेडशीट अच्छा बहुत कुछ सामान लाना और है एक क्या था नर्सरी कहाँ पे था जों शेयर पार्क होननानै मोनसे मार्केट दङ बेयाव दिल्लीयाव बेंगली मार्केट बेयाव
ना मोनो ना मोजां मोनो आरो माहाय गार्डन है सब बेनिफ्राय आरो मोनसे मा होनो नार्सारियाव थांगोन बेयाव बिफां फुलि माबा माबि गायगोन ना जोंबो नायनोसै मा मा बायो बेयाव थांगोन बेनिफ्राय आरो माहाय मेडिसिन माबा लानांगौ दङ बेयावबो बायनानै खेबसेयाव थाङो आरो जों दा साबा थांगासिनो दङ बाखि आरो सासेया डिब्रुगड़नि लोगोआ बे उन्दुबाय थादों बे उन्दुनो ओंखारदों ना जोङो नै नार्सारि मोनफैबाय दा नायनोसै मा मा मोनो मुझे मनी प्लांट लेना है मुझे भी मनी प्लांट ये बहुत बड़ा है ना इधर ना छोटा वाला हाँ हाँ ऐसा हाँ ये भी पर ना नार्सारियाव माबा मोनसे लानोसै आरो सिनारि मानि प्लेन लाबाथाय न'आव फैसा जायोनो ओंखायनो लानोसै थांसै बेनोसै आरो नार्सारिया कहाँ पे है भैया वो तो बहुत बड़ा बड़ा है देखो फिर थोड़ा छोटा छोटा नहीं है तो छोटे भी है नीचे नहीं चलो चलते जब उठा के ले आओ मुझे तो बहुत पत्ते भी बहुत बड़े बड़े दिख रहा है पूजा इसका है ना जोड़ा हाँ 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 जर तो आगे चलो एक लाभ है से कर हाँ गुड ये तो अपना बढ़ता जाएगा हाँ थुलुंसिखौ जोंना न'आव आवगाय जादोंमोन खिन्थु थैलांदोंमोन आरो दा ओंखायनो बिनिफ्राय हांसो लानो ओंखारदोंमोन नाथाय लानो होआखैसै लोगोफ्रा बिसोरनि न'निफ्राय लानो होदों आरो मोजां जेनेबा बायना लाङाबाथ' मोजाङानो जाबाथाय थुलुंसि नांगौना फुजा माबा माबिफ्राव होनो गोथार दै गोथार बानायनोबा आरो गोथार बेनो जि मोजां मोजां बिबार दङ दा जिरायबाय दा आरो नानि बाजाराव थांनोसै नार्सारि मोनसे जाबाय दा नानि बाजाराव तो 200 रुपये पाव भी किलो रहा अभी खाली बोनी बाट का समय रोहू 200 रुपये किलो भैया इसका नाम क्या था ये मछली ये बाटा है बाटा इसे फांगन बोलते हैं ना नहीं बाटा भावर ये वाला फांगन ये वाला है ये बाटा है ये बाटा है हिलसा है भेटकी है सिंगड़ा है एमन रसगोल्ला ये तो फ्रेश है ना
डालो पूरा डालो लेसन तो दे दो आबार चोट काटছে आधा किलो ढेले दाओ आबार हाथ दे और ये भैया कितने का है? ये मुआ है आप पता है मुआ कितने का है ये? मुआ 100 रुपए पाव 100 रुपए এই দিকে আছে पूरी को এদিকে আছে এইদিকে আছে आधा किलो लाना देखो দিদি আছে না ভাই है इसका पास कितना बोला था ये? हां 150 रुपए पाव 150 रुपए पाव आधा किलो भैया आधा किलो दे दो हां आधा किलो आधा किलो আরে দাদা আধা কিলো দাও পুঁটি মাছ উপরে বসো মাল বাচ্চো भैया इसमें अंडा है ना भैया? हां रो 200 रुपये किलो पुटी हाफ किलो पुटी विराट नानी बाजार नानी का लावा है आधा किलो सुंदर কথা বলো एक लाना जिंदा जे जिंदा है जिंदा माल जिंदा है भैया आधा किलो लेने से कितना पीस आएगा? आधा किलो में 4-5 पीस आएगा ये आधा किलो दे दो आधा किलो एकदम फ्रेश हाँ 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 दादा एक बार लावा है आधा किलो हाँ। जापानी दादा पानी का हाय बाबू सोना हाफ किलो आधा किलो 200 টাকা हाँ कर ले जाने के लिए वो उधर से नहीं मिलता ना हाँ। अच्छा लोगोफोर जों ना लाबाय शेयार पार्कआव बेयाव जों रौ ना लाबाय 2 किलो ना फिथिख्रि लाबाय किलो 1 किलो लाबाय बेनिफ्राय आरो मा होनो जापानी नाबो लाबाय आधा किलो ना फिथिख्रिखौ आधा किलो दिनै जागोन आरो बाखि आधा किलोखौ काबन लांसे भैया आम गाबोन कैसे न'आव दे लांगोन रहे आरो हो? आम दशहरी 160 लंगड़ा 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 120 लोगोफोर जों शेयार पार्कनिफ्राय दासो मोनफैबाय बेनिफ्राय दुगैना लाखाबाय लानानै दा जि जोमफोरखौ बिदि सोनानै लामना होबाय दा रेस्ट लानोसै माहाय बेनिफ्राय दा दसे जिरायनानै ना लाबोनायफोरखौ फ्राय खालामगोन आरो फुरा बार बारबाय थादों थाबनो रानलांगोन बायसा मोनदों आरो